खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मिज'राम रायजोनि बिधान सभानि बिसायख'थिया दिनै जागोन। मिज'राम रायजोआव गासै मोन 40 बिधान सभा मासिनि थाखाय बे बिसायख'थिया जागोन, जेराव गासै 174 सुबुंफोरा बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन, नाथाय सा 40ल' बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव उथ्रिसार जानो हागोन। मिज'राम रायजोआव गासै 8,52,000 भट होगिरिफोर दं। बे बिसायख'थिनि फिथायखौ फैगौ 3 दिसेम्बर खालारखालि फोसावना होनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव मिज'राम रायजोआव बिधान सभानि बिसायख'थि जानायाव MNF थामहिनबा मिज' नेशनेल फ्रन्ट दोलोआ गासै 40 मासिनि गेजेराव 26 मासिखौ देरहानो हानानै सोरखारखौ दादोंमोन। बिनिनो कंग्रेस दोलोआ गासै 4 आरो BJP दोलोआ मोनसेल' मासि देरहानो हादोंमोन। मिज'राम रायजोआव सोरखार दानो थाखाय गासै 40 नि मादाव 21 मासिनि गोनांथि दं। दासान्दि मिज'राम रायजोनि गाहाय मन्थ्रिया जादों MNF दोलोनिफ्राय ज'रामथांगा। दासान्दि आसाम सोरखारा रांखावरियारि जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दं। दाहारनि सायाव दाहार गोबां रोजा कौटि रां लागासिनो दं RBIनिफ्राय। मानोना रायजो सोरखारा रायजोफोरखौ सोमोनांहोनो आरो गोजोन होनो थाखाय गोबां आसनिफोर लागासिनो दं, जेरै अरुणोदय आसनि, मुख्यमन्त्री आत्मनिर्भर, अमृत ब्रिक्स, खेल महारन, माइक्र'फाइनान्सनि लन रेहाय बायदि बायदि बिथांखिफोर। बेफोर बिथांखिनि थाखाय आसाम सोरखारा गोबां रांनि आंखाल जादों, जायखौ सुफुंनो दिनै आसाम सोरखारा रिजार्भ बेंक अफ इन्डियानिफ्राय 1,000 कौटि रां दाहार लागोन होननानै खौराङाव मोननो हादों। आसाम सोरखारा माखासे राङारि जेंनानि थाखाय थांनाय बोसोरनिफ्रायनो रायजोआव मुवा बेसादफोरनि टेक्सफोरखौ बारायनानै होदोंमोन, नाथाय बे टेक्सनि रांजों जेबो जायैनि थाखाय RBIनिफ्राय थांनाय दानाव 1,500 कौटि रां दाहार लायो आरो सेप्तेम्बर दानाव 2,000 कौटि रां दाहार लादोंमोन आरो दा सोलिफु दानाव 1,000 कौटि रां लाबावनो नागिरदों। दा आसाम सोरखारा रां दाहार लायाब्ला रायजोखौ सोलिनो हाया बादि थासारि जानानै फैबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोलिफु रांखान्थि बोसोराव 25,000 कौटि रां दाहार लानो थांखि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोराव आसाम सोरखारा लानाय दाहारनि बिबाङा 47,000 कौटि रां जाबाय। 2014 आरो 2015 रांखान्थि बोसोराव आसाम सोरखारनि दाहारनि बिबाङा 31,30,000.99 कौटि रांमोन, नाथाय दा दाहारनि बिबाङा आरोबाव बांनो थांगासिनो दं। नोंथाङा मिथिगौ दा आसामनि साफ्रोमबो थागिबि सुबुंफोरनि खर'आव साफायाव फ्राय 34,000 रां दाहार जानानै दं। थामहिनबा नोंथांहाबो 34,000 रां दाहार जानानै दं आसामनि थागिबि महरै। नाथाय नोंथाङा मिथियाखैसो, थारैनो रायजो सोरखारनि गोबां आसनि लानायफोरा रायजोखौ मा लामाजों लांगोन सम सफैब्लासो मोनथिनो मोनसिगोन। बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव रादाब। सासे बर' फिसाया टेलेन्ट हान्टनि ग्रेन्ड फाइनालाव सौहैनो हाबाय। गवालपारा जिल्लानि लखिपुर आनसलिकनि सिङाव थानाय जयराम क'सि गामिनि जगसिक बर' आरो बिमा आक'नि बर'नि फिसाजो थरायना मौसुमि बर'आ प्रतिदिन टाइमजों खुंजानाय ट्रेन्स टेलेन्ट हान्ट सिजन 2 नि फाइनालाव सौहैनो हाबाय। बे फाइनालाव देरहानो थाखाय मौसुमि बर'नो दुलाराय बर' माहारिनि रायजो राजानि भटनि गोनांथि जादों। बेखायनो जाय नोंथांमोना जानबुं दं, अन्नानै मौसुमि बर'नो भट होनो थाखाय 57575 नाम्बाराव ट्रेन्स TH01 SMS लिरनानै दैथायहरनानै भट होनो हागोन। नोंथांमोना बे भटखौ 10 नभेम्बर खालारसिम दैथायहरनो हागोन, नाथाय नोंथांमोना 10 नभेम्बर खालारखौ नेनानै थायालासिनो दिनै आरो दानो सम मोनदोंब्ला बर' फिसाया देरहानांगौनि सार्थआव भटखौ दैथायहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना खौरां। दासान्दि बर' माहारिनि सुबुंफोरा गावनि नखरखौ रांखावरिनि आंखाल जानायाव मोजाङै सुंथानो आरो गोजोनै आलो गोजोन रायजो जानो होननानै गुबुन रायजोफोराव रां खामायनो थाखाय खामानि मावनो थाङो। नाथाय माखासे सुबुंफोरा खामानि मावनो थाहैनानै नखर जौगानायाव जाफुंसारनो हादों, नाथाय माखासे सुबुंफोरा जिउ बावसोमनोसो गोनां जादों। बेबादि गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय बर' माहारिनि सुबुंफोरनिफ्राय माब्लाबा दुखु
दुखुनांथावना खौरांफोरखौबो मोननो हायो। थांनाय साननैसो सिगांसो गोबां बर' सुबुंफोरखौ गुबुन रायजोफोराव इनाय अनागारै बुथारनाय खौरांफोरखौ मोननायनि उनाव दा आरोबाव फिन सानै बर' सुबुंखौ गुबुन रायजोआव बुथारबावबाय। मोनथिना मोननाय बादिब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं टेकजुरि गामिनि दीपांकर बसुमतारी आरो आदर्श बर' गामिनि महन्त स्वर्गियारिया थांनाय माखासे साननि सिगांसो खामानि मावनो होननानै केरेला रायजोनि क'चिआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय थांनाय सनिबार सानखालि हराव माखासे दुथांफोरा बिसोर सानैखौ बिसोर थाग्रा खथायावनो दानख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय अनागारै नायगार बुथारदों होननानै खौरां मोननो हादों। दा बिसोर सानैखौ बुथारनायनि दायाव सन्देह खालामनानै बिसोरजोंनो थाफाग्रा सानै दुथां सुबुंफोरखौ केरेला पुलिस बिफाना हमनाय जाबाय। बिनिनो सासेया केरेला रायजोनि थागिबि गपाल मालिक आरो आसाम रायजोनि नगावनि थागिबि सन्तोष रय। दा केरेला पुलिस बिफाना बिसोरखौ हमनानै गोख्रों सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै मिन्थिनो हादों। थैनाय सानै बर' सुबुंनि बैसोआ 38 बोसोर आरो 40 बोसोरसोनि जागोन। थैनाय नखरनि सोद्रोमाफोरा जाय बे बुथारनाय खामानिजों लोब्बा दं बिसोरखौ हमनानै गोख्रों नायबिजिरनानै फासिनि साजा होनो नांगौ होननानै खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माखौ। नाथाय दा बे जाथायनि सायाव रोखा खौराङा सोराङाव फैथ'वाखै। थांनाय सानसेनि सिगांसो साबा बर' फिसाफोरखौ गवायाव जानाय 37थि नेशनेल चेम्पियनशिप बादायलायनायाव मेडेल देरहानो हानानै बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबादि समावनो आरोबाव साथाम बर' फिसाया पान्जाब रायजोआव जानाय 2थि नेशनेल अल मार्शियेल आर्ट चेम्पियनशिपआव बान्था देरहानो हादों। बे बादायलायनायाव 52 केजि केटेगरिनि साब जुनियर हिन्जावसाफोरनियाव जमुना स्वर्गियारिया सनानि मेडेल देरहासार जानो हायो आरो बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि बियाबनि साग्लिजार गामिनि थागिबि होननानै मिन्थिनो हादों। बेजों लोगोसे साग्लिजार ओनसोलनिनो 14 बोसोर सिंनि 44 केजि केटेगरियाव साब जुनियर हौवासाफोरनि बादायलायनायाव आसमान दैमारियाबो सनानि मेडेल देरहानो हादों आरो उदालगुरि रौतानि सिङाव थानाय कपाटिनि थागिबि सारदा बर'आबो सनानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। मैयायो दिल्लीयाव जानाय आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कापआ बांलादेश आरो श्रीलंका हादोरनि गेजेराव जादोंमोन। बे खेलायाव नुफेरै आरो जाफेरै मोनसे जाथाय जानानै थाङो। नोंथांमोना बेबादि जाथायखौ माब्लाबाबो सिगाङाव नुफेराखै आरो खोनाफेराखै जानो हागौ। मैयानि गासै 48 खेलानि मादाव 38थि खेला बांलादेश आरो श्रीलंका हादोरनि गेजेराव जायो। बे खेलायाव बांलादेश हादोरा टसखौ देरहानानै बलिं खालामो। बेनि लेखायै श्रीलंका हादोराबो बेटिं खालामो आरो 24 अभाराव जेब्ला सामार बिगमा बिथाङा थैयो अब्ला एन्जेल' मेथ्यूस बिथाङा बेटिं खालामनो फिल्डआव फैयो। नाथाय गोरोन्थि गाज्रि हेलमेटखौ लानानै फैफ्लांनायाव गुबुन गंसे हेलमेटखौ नेयो। नाथाय बांद्राय सम बारहोनायनि थाखाय बांलादेश हादोरनि केप्टेन साकिबुल हुसेना आम्पायारनाव टाइम आउटनि दाबि खालामो। बेनि लेखायै आम्पायाराबो एन्जेल' मेथ्यूसखौ टाइम आउट खालामना थिनहरफिनो। नाथाय बेनि सायाव एन्जेल' मेथ्यूसआ गोबां रागा जायो आरो आम्पायारजों सावरायलायो नाथाय बिथाङा टाइम आउट जानानै बाहेर जानाङो। टाइम आउटनि ओंथिया बेनोदि जुदि सोरबाफोर आउट जायोब्ला नेक्स्ट बुग्राया 3 मिनिटनि गेजेराव क्रीजआव सौहैनो नांगौ नाथाय एन्जेल' मेथ्यूसआ बांद्राय सम बारहोनायनि थाखाय टाइम आउट जानाङो। मख'नो गोनांदि बेबादि जाथाया बेनि सिगां 146 बोसोर आगोलावसो जादोंमोन। मैयानि खेलायाव श्रीलंका हादोरा 49.3 अभाराव 279 रान खालामनानै अल आउट जायो। बेनि हेंथायै बांलादेश हादोरा 41.1 अभाराव 282 रान बुनानै 3 उइकेट्सजों देरहानो हायो। साननैसोनि सिगां इउपिपिएलनि दैदेनगिरि अमिय नार्जारिया आसाम प्रदेश कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि सायाव माखासे गोख्रों अजद होनानै बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनि सायावनो गर्जन मोसाहारि बिथाङा खौरांगिरि मेल लानानै फिननाय होयोदि अमिय नार्जारिया कंग्रेस दोलोनिफ्राय होखारजानाय गथ'। गावनि आखल आखुनि थाखायनो होखारजादों बियो आरो आं बनसुनि एडभाइजार नङा। जुदि आं बनसुनि एडभाइजार अब्ला एबसुनिबो एडभाइजार होननानै गोख्रों फिननाय होयो बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि रन्जन दैमारिखौ गोसो जानानै आरो गिनानै जेलावनो सोनानै दोनबाय थादों आरो गोसो जानायमोनब्ला बे बिटिआर एकर्डजोंनो उदां खालामनो हायोमोन। इउपिपिएल दोलोआ रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हायैनि जेबो जाहोन गैया।
इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोरा रन्जन दैमारिखौ गिदों। रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै होयोब्ला बर' रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारगोन, एबसुनि दैदेननायखौबो नागारगोन आरो माखासे बर' लिडारफोरनि गोजौआव थांगोन। बेखौनो गिनानै इउपिपिएल दोलोल' नङा, सिगांनि माखासे बर' लिडारफोराबो गोसो जानानै रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय हासेयावबो बख'वाखै होननानै गोख्रों अजद होयो गर्जन मोसाहारि बिथाङा। फोरोंगिरि आरो कर्मचारिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गुबुन साख्रिआवलाफोरा फाहामथायखौ मोननो हानाय बादिनो बे खेबाव फोरोंगिरि आरो कर्मचारिफोराबो जोबनो गैयै समसिम देहा फाहामथायनि राहाखौ मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ फोसावनानै होदों आसाम सोरखारा। सोरखारि पेन्सननि बे मोनथायखौबो लानानै गोनांथार बिथांखिखौ फोसावनानै होदों सोरखारा। लक सेवा आर'ग्य बिथांखिनि सिङाव बेफोर खाबुखौ मोननो हासिगोन। लोगोसे बे बिथांखिनि खाबुखौ मोननोब्ला रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन आरो ब्रैथि थाखोनि कर्मचारिफ्राबो बे बिथांखिनि खाबुखौ मोननो हासिगोन। थारैनो आसाम सोरखारनि बेबादि बिथांखि लानाया सोरखारि मावथिफोरनि थाखाय जोबोर गोजोनथाव खाबु। मैयायो एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायाव 1 नं परबतजरानि टिपकायाव बिपिएफ दोलोनि मावख'आव प्राइमारि लेभेलनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा गावनि दोलोखौ नागारनानै सा 100निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै मिन्थिना मोन्दों। बे हाबाफारियावनो 1 नं परबतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ खौरां बिजोङाव बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारीखौ गोख्रों रावजों गाग्लोबो। बिथाङा बुंनाय बादिब्ला इएम रन्जित बसुमतारी बिथाङा एन्टि नेसनेलनि खोथा बुङो आरो दासिम बिथाङा सासे उदखारि जानानैनो दं। रन्जित बसुमतारीखौ बिटिआरनि रायजोफोरा सासे दैदेनगिरि साना, बेखायनो बिथाङा गिनानै आबल साबल खोथा बुङो आरो बिथांनि साननाय हनाया मोजां नङा होननानै बायदि बायदि खोथा बुंनानै गाग्लोबो बिथां एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।